everyone, good morning. Ang sikarबाय नै मोखिफोरानो दंजोबो गावदुदु आङो दिनै जोंनिया स्कुलबो गैया ओंखायनो आं भिडिअ लाबोदों जेबो टपिकबो गैया आङो नोंथांमोननि गेजेराव दिनैनि भिडिअखौ मा दिखलाङो नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो लोगोफोर दा आङो ब्रास फुनानै लाग्रोनोसै लोगोफोर दा आङो ब्रासखौ खामखांबाय ओमफ्राय जाहानि बिबारा जि समायना बारना थाखुमादों आरो आं नोंथांमोननो दिखिनो सानदों ओमफ्राय दा आङो नोंथांमोननो दिखिनोसै नै मोनायाव माबायदि बारना थाखुमादों गाइस नै आरो इथिंबो आरो बिबारखौ मोजां नुदोंबा नोंथांमोना गायथारनांगोन आरो बिबारखौबो मोजां नुदोंबा आंखौबो मोजां नुदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बिबारनि नामा बेरेमोदै आरो बर'आव इंलिशनिखौथ' रोंला आं आस'खात्रि आरो इंलिशनिया दासो गोसोआव हायबाय आं आङो दुगैहां लोबखां ओमफ्राय दा आङो ओंखाम जालायनोसै दा दसे उनाव लोगो मोनगोन ओमफ्राय दा आङो ओंखाम जाखांनानै आंनि जाहानि मैगं बारिफोरखौ खिथिहैगोन आरो बिनबो दोङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा दसे उनाव लोगो मोनफिनगोन दा आङो ओंखामखौ जाखांबाय लोगोफोर गाइस ओमफ्राय दा नै जाहा फानलु बारिया ओमफ्राय बिथिं लाफाबो दोङो गाइस ओमफ्राय बैयो फान्थाव आरो बैयो मैथा आरो दोङो आरो नै बिथिं अल कफि दोङो कफि बिबार कफि आङो नोंथांमोना आरो आं जाहानि आलु बारिफोरखौ दिन्थिगोन आरो बिनो जि ग्रोन थायखादों बाजाराव फाननोबो मोनलायलायबाय न'आवबो जानो मोनबाय बिबाराबो जि बार दा थांबाय थादों नोंथांमोननो दिखिनो थाखाय ओमफ्राय आंनिखौ नायालासिनो दिन नाङा बेलेगनिखौ नायथारनाङा आंनिखौल' नायबानो जाबाय गाइस ओमफ्राय दा आङो दासो दोलं बारखांदों आरो जोंनिथिं बिराद मोजां खेथि खालामो नै बिराद बेसरा जि मोजां नै खिन्थु जाहानि नङा दे बियो मालायनिसो होमबाबो नोंथांमोननो दिखिबाय आङो बिराद मोजां नुदों बैसिम बिराद गरम गाइस वाव बेसर बारिया बिराद मोजांखा जोंख्लाबलायदों गाइस आङो मोजांखौनो नायनानै हाजा मेगनानो नोजोर जाजोबलायबाय मोनफैबाय लोगोफोर नैथिं बिराद मोजां जाखाबाय ओमफ्राय बिथिं बिनबारि आरो बियो आलु बारि आरो नै बिराद मोजां जाखादों ओमफ्राय देनां आंहा आलु लदा जाबा जानो लुगैयो आरो माबा आलु बेदर जाबा फैसा मोनगोन आंहा गस्ला बायनांगौ आलु बारियाव फैनानै आङो बिराद मोजां मोनबाय आङो गिरसो गायनो लुगैलायबाय आङो दा नोंथांमोननो गिर गायनोसै नोंसा नोम्फाया गय बेफारि नोंसा बिफाया फाथै बेफारि दिनैनो गिथावथाव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव मोनसे गिर दंखायोलै बेयाव मबाइलाव नुखायो लोगोफोर नायनानै गिर दामनानै आंबायदि लिरनानै नोंथांमोनाबो गायना हरनो हागोन आरो गाइस मोनालायबाय आरो ओमफ्राय दा आङो ओंखाम जानाय मानायफोरखौबो दिखियासै दा मोनानायनि आं दा इभिनिं वाक खालामदों गाइस
नोंथांमोना आंनि इबे नुवाखै खामनायखौ नायलांबाय थादो ओइ आंजों लोगोसे सोर दंफायो नै हाय आब' रिंकि आरो सोर आंजों आब' आरो नै बियो ओइ थिं गारि हायबाय थादों लोगोफोर गाइस खोमसिसि जाबाय मोजां नुवाखै आरो दिनैसो नुदोंबाथाय नुजाखाया ओइलाय होनायाबो देखायदो दे ओइलाय बे आब' जा आब' आं मार्क्स गानदों लोगोफोर ओमफ्राय दा आङो बै दलं बानायबाय थानायथिं थांसै बारा गोजानबो थांनो हाला बिसिम थांसै मोना जाथारलायबाय चिकेननि मिन्टाव दा जोंनिया फिनिशिं खालामसिगोन पाक्का बनायजोबसिगोन गाइस होदों दलंखौ चिकेननि मिन्टाव आटा नोंजों आंजों हाबा जाथाव फैलै आगै फै साइकेल बेरायनो फै गारि मटर बेरायनो हाजोआव नोंसानो फाया गय बेपारि नोंसानो फाया फाथो बेपारि दिनैनो खिथाव आटा नोंजों आंजों हाबा बावगारदों आगैमोन फैलै आगै फै साइकेल बेरायनो फै गारि मटर बेरायनो हाजोआव लोगोफोर आं दा बिनिफ्रायनो थांफिननोसै न'आव ओमफ्राय आङो बारा गोबावबो थाबाय थाला ओमफ्राय भिडिअखौ लोगोफोरलै आंहा नै गन्थं ओमफ्राय मेगन गाराय जादों आङो मिथिस्राया माबि जायो होमबा आं नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय स' लोगोफोर आं दा भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै जायफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय जों बाय ला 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 होनालै आं होननायखौ ओरैनोसो होनला